आंना दागा थालांमारथारबाय नै खारनाय नंला खोमा ना खारदो आरो नोंना आंना खारनाय नंला खोमा खारनायबा हामगौमोन गुड इभिनिं बयनिसिमबो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहाय दायो जोंहा मोनाबिलिनि सम आरो ओमफ्राय बयबो न'आव दंजोबो नालाय माने बैसागोनि थाखायसो जमायदोंमोन आरोना ओमफ्राय एडभान्सनो दिनैहायनो जाखानो नागिरबाय ओमफ्राय माने न'आवनो मोसौ दंखायो नालाय आरो गाबोननिफ्राय जमायलायसिगोन आरोना बैसागोनि थाखाय ओमफ्राय जोङो बैसागोआव जानो जमायनायखौ दिनैनो जानोसै ओमफ्राय मा होनो आगै मुथुबो दंफैयो नालाय ओमफ्राय बयबो दंजोबो न'आव ओमफ्राय दा जानोसै आरोना बैसागोआव जानो जमायबाबो दिनैनो जानोसै नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ नै जोंना बिमाया रेडि खालामगासिनो बिथिंजा नै दै गाखिर खाथियाव लाबो एसे खाथियाव बेखाय खाथियाव देखाबो मोजां नुयो आरो माबाखौ हो मा होनो लाइटखौ हो खोनाया जादों ओमफ्राय नै बिथिंजा रसगल्ला रसगल्ला अबेबा मिस्टि होनो ना सोरबा सोरबा बेलेग बेलेग होनो जों जानोसै नै बैसागोआव जानो जमायनायखौनो दिनै एडभान्स जानोसै नालाय ओमफ्राय बैसागोआव माने बैसागोनि थाखाय गाबोननिफ्राय जमायफिनसिगोन आरोना न'आवनो गाइखेर ओंखारो जिहेतु मोसौ दं जिहेतु ओमफ्राय दायोथ' जों होनोसै जानाया साम'सा गंनै दंखायो नोंनो हायफैदो होनबा मायानो आरो खुरैयाव गंसे नांबावगोन नामा गंनै साख्रिबालाय बेयाव गंथाम जाबाय दे आं इखौ जानो लुबैथारबाय मिस्टिखौ जानो लुबैदों मा बाजिखौ मोनसे होखाबाय आं इखौ हरदैथिंजा मिस्टिखौ बिराद गोबावनि उनाव दै गाइखेर जासिगोन सिरा गैया सिरा दं दे गल्लाखौनो गथा होखायामोन डाइरेक्ट होबायथ' थरसे थरसे होबाय जेरावबो नङा नङा ना नांगौबा उनाव हो ओमफ्राय नोंगुमैखौ नायनोसै दाना फैद' मा खबर खबरा मा खबर बैसागोनि मोजां खबर बया नङा नामा बयाबोथ' जायोना दै गाइखेर जागोन जाया अखा हालायबाय ओमफ्राय दायो माबाखौ मा होनो सिराखौ सुनानै लाबोबाय आरो इसे माने एसे मोजां जानायनि थाखाय एसे एरबायबो ना बुगाबायबो ओमफ्राय नै बेखिनिखौ नांबावगौबा दा लाना जागोन जाय जायनो नांगौ नै मिस्टियाबो बेखिनिया आग्लायबाय दा नांनायफोरा लासिगोन ओमफ्राय नै जानोसै नामा बिमाया जमायनाय दै गाइखेर गाबोननिफ्राय गोदानै जमायफिनसै नामा बाबु नै फैद' जानोसै जाबाय बैसागोनि एडभान्स जाखानोसै जोंहा नोंथाङा दै गाइखेरखौ जानानै बोरै मोनदों नै मुथु नायनो नागिरबाय थानाया सोरबा सोरबा कमेन्टआव सोंहरबाय थानाया एग्जाम बायनायखाय एकदम फ्रिथार हा सिनि होनांगौ नामा सिनिखौ जाय जायनो नांगौ होदो आंनो होथ'नाङा दे आं दा नांगौबाथाय लानानै जागोन आंबो जानोसै ना बेयाव एसे दरलासे मानि गोलैबाय नायलाय आं एसे बुरजा जाया आं खमखौसो लाखादोंमोन नोङो आं मानो हालांनांगौ आं मानसिखौ जाना नोङा एसे जाब्रा गल्ला नांगौ नामा गल्ला ओइ माबायाबो आरो
ก็ต้องใส่นะนางอยู่ตรงนั้นนี่ที่วนเนี่ย ย่างนี่ นี่คือชื่อร้านเนี่ย เอาหนูมานั่งชิมดูสิเอาก็เราไปชิมเถอะ ค่ะจะที่ Ang จะ Russian lo ya patta mana ni ngai kira. มา Zala นี่ itu แก lah. คิดเอา จ้าไปเนี่ย ต้องทำจะรู้ได้บ้างยังไง เราถึงพลังนั่งเป็นเรื่องเหมือนเช่เนี่ย ไม่ใช่หรอ Mana ni mana? วันนี้ อ๋อมันนี่มันมันเจ้าบุกไอ้เด็กกันนะ ฉันลองวันนี้สิฉันไปไหนกันนะ จะทำไปหันล้างเหมือนมือใหญ่จริงมีหนึ่งขัดต้องให้เออมือใหญ่นะมันดักขันน้ำเนี่ยมันจะวิดีโอแบบไหนไปให้บ้านนั่นเนี่ยสุดไปต้องมีจะอะไรอ่ะงั้นบ้างอะไรเด้อโอ้หนึ่งในดิสบายบายตาตาขัดดำอีกน้องผมเองแค่จะเดียนี่ไหน Tata, bye bye. ขัดดำ gayaขัดดำsebenarnya lagu Unstad Nagari ini mungkin bah mana atu dah ter. Tuh thang sui je lah ya, aku bilang thang dengan kali le. Ini kali video balik ni na. Pani dah. Chalo, back up. Chalo, back up. Daya मा होनो मैया मोनाबिलिनिफ्रायनो माने आङो दै गाइखेर जाखांनानै भिडिअखौ लायासै आरोना ओमफ्राय नै दासो सोरांबाय दायो ओमफ्राय दा सानजौफुनि संगासिनो आरो दिनै मा संदों जोंहा मा लोनथि मैगंजों आलुजों दाउ लोनथि मैगंजों आलुजों दाउ संदों आरोना दिनैहाय आइया ओमफ्राय इखौनो एसे साखिनायनो होफैदों आंखौ नै एसे थाबनो जानोसै दिनैहाय बारा गोखा जायाखै नामा मोजाङानो जादों बाबु नै जानोबा मैगंखौ जालाय जानोबा मा होनदोंमोन लोनथि मैगं ना एसे खाथो जायो आरोना बारा गोखाद्रायबो नङा नै लोनथि ओमफ्राय दाउ जानांगौनो बे मैगंखौ देहानि थाखाय मोजां होनो बुहुद मानसियानो जोंहा बिराद गोबावनि उनाव दिनैसो संदों खालि पाबजिल' मा गोथाव जाखादा गोखा जागोन बायदिसो मोनदोंमोन आं बारा गोखा जायाखै इदिबा जानो हायो आं लोनथि जानांगौ Jangan लोनथि हा आरे मोखाङाव ओंखारनाय लोनथि नङा इयो लोनथि मैगं मा मैगं Yo, komek ibu bo, ayah hak lagi. Loti hak ko jadi komek ayah hak beli bo. लोनथि हा कोई गोथाव जादोंथ' इमान टेस्टि जागोन होनना सानाखैमोन जायो खाथो बिराद गोथाव बाबायाथ' थेहाबलायगोन बेनोथ' माबा नांखागौ जाबोब्रा इखो दा मैगंखौ जानो नायनानै खोन्थानाय माबायदि गोखाथार नामा नोंनि खुदियाबा माबायदि गोखा जानांगौ आंनि खुदियाबा माबायदि मानसिनि देहायाव बारा एसे गोखा जायाखै आं जानाय नायबाय दार 20 थाखा मैथा कैसा है Yes. जंगलि हा सार' आं जाया हाराखै मानो खेथि सरा हागनो नै मोनबाय लोनथि मैगं आलु दाउ बेदर टेस्टिखा बिराद गोबावनि उनाव जासिगोन दिनैसो जानोसै नामा सानजौफुनि जानोसै जोंहा दिनै थाबद्राय जाबाय आथुरद्राय जाबाय
Dia ikila ya. Tinggal lang ngamba. Bara ko kerja kena. Ini ke? Karak ni tak buat ni. Dari ke sana? Dari ke sana? Babu. Babu. Hai bawa. Babu.